जादों सार? एक्सुवेलि मा बुस्थु बियो? बेयो जाहैबाय जोंनि हादोरनि जेनाखि थाखाय हादोरनि थाखाय जिउ बावलांनाय बिर जोहोलाव बिथांमोनखौ मान होनानै जेनाखि हादोरनि जोंनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि सारनि जेनाखि नाजानाय, बिनि नाजानायनि मोनसे जागरननि गेजेरजों दिल्लीयाव मोनसे अमृत भाटिका होननाय मोनसे लुफुंगोन आरो बेवहाय जोंनि गामि गामिनिफ्राय जेनाखि दा बुथुमनाय हा, बे हाजों ज' खालामनानै जोंनि हादोरनि थाखाय नांलांनाय बिरफोरखौ मान बावनानै मोनसे गोसोखांथि लुगोन। आरो बियो जोंनि गेजेराव जेनाखि हादोरनि थाखाय मोजां मोननाय, जोंनि जेनाखि रायजोफोरनि गेजेराव, जोंनि सिटिजेननि गेजेराव हादोरनि फारसे मोजां मोननाय, बिनि थाखाय एवारनेस लाबोगोन। आरो नैबे जेनाखि मेरि मात, आंनि हा आंनि हादर, बे हा बेनि गेजेरजों जोंनि साफ्रोमबो रायजो राजाया जेनाखि हादोरनि थाखाय जिउ बावलांनाय बिथांमोनखौ जेनाखि खुलुमनाय, जेनाखि मोनसे अनफावनाय, बिनि थाखाय जोंबो साफा साफा बाहागो लागिरि जानो थाखाय जेनाखि मोनसे सुजुग सुबिदा, बेखौ जोंनि नरेन्द्र मदि जेनाखि जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि बिथाङा जोंनो होदों। दिनैहाय मोनसे जोबोद मोजां प्रग्राम, आंनि हा आंनि हादर, बेखौ लानानै दिनै सारा भारतनि सिङावहाय बेबादि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दिनैहाय जोंनि 14 नं चिरां दुवार समस्थिनि सिङावबो आस्राबारि, रुनिखाथा, खुंग्रिं, थाइखाजुरा, सान्तिपुर, देवस्रि आरो दागगारि बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंहा जोंनि गेजेराव मोनसे जांख्रिखांनाय मोनसे फैदों जे जोङो दिनै बुंनांगोन जे जोङो हादोरनि थाखाय जोङो गिबि खामानि मावनांगोन। आरो हादोरनि गेजेरजोंनो जोङो बे ओनसोलखौ लुखांनाय बे थांखिखौ लानानै जों दिनै खामानि मावनांगोन। दा जेरैबायदि जों दिनैहाय नुनो मोनदों, दिनै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि जे थांखि आरो नोजोर, भारतखौ बुहुमनि गेजेराव बयनिख्रुइबो गोहोगोरा हादर दानायनि थांखि, आरो बे नोजोरजोंनो दिनै गोबां माखासे हाबाफारि लानानै दिनै जोंनि हादरनि गेजेराव बेबादि जावरिखांनायखौ जोङो नुनो मोनदों। आसा खालामो नैबेबो मोनसे गिदिर मोनसे जावरिखांनाय होननानै जों सानो। आरो जोङो फैबाय थानाय समाव हादोरनि थाखाय जोङो जिउ बावनानै जोङो खामानि मावलांनो थाखाय जों बयबो जानजि खाफ्रानांगोन। हादरनि रैखाथिनि थाखाय जों जेब्लाबो खामानि मावनांगोन। हादर लुखांनायनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन। आरो मोनफ्रोमबो बिथिङाव जों जौगानायनि थाखाय निस्सय जोङो बे हादराव थानाय जोंनि गुबुन गुबुन हारि माहारि बिथांमोनखौ लाजोबनानै जोङो देशखौ लुखांनायनि थाखाय जों निस्सय खामानि मावनांगोन। आरो फैबाय थानाय समाव जोङो मोनसे बुहुमाव गोहोगोरा हादोर दानायनि थांखिजों जोङो बयबो आवगायबोनांगोन। आं बेखौ गुरैयै खावलायगोन। आङो बे हाबाफारिखौ लानानै जोंहा जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि बिथांनि जे नोजोर आरो थांखि, बे थांखिनि गेजेरजों बे हाबाफारिया दिनै जाफुंगासिनो दङ। आं बिथांनो हाजार हाजार खौथि खौथि आं बिथांनो साबायखर जासिबाय। थ' बयनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोबाय। आं जेनेबा रुनिखाथा सानजारां सिएलएफनि प्रेसिडेन्ट। ओमफ्राय जोंनियावथ' ओरैहाय मानेखि जोंनियावहाय 36था भिअ दङ, जेनेबा आठथा भिसिडिसि, आठथा भिसिडिसिजोंहाय जोंहा मोनसे सिएलएफ दङ। बे सिएलएफआवहाय जोङो गासैहाय मा होनो 5900 जन सोद्रोमा दङ। बिनिफ्राय मानेखि बिनि गेजेरावहाय माने गाव गावबागाव भिसिडिसियावथ' गाव गावबागावानो कालेक्ट खालामदोंआनो हाखौ। सोरबा मैया जमा खालामबाय बा खायसेया दिनै जमा खालामबाय। जाय जायहा माने दिनैहाय ग्राम सभा दङ, बिसोरो माने दिनैहाय हाखौ जमा खालामबाय। जोङो माने जोंनि बेहाय मोनब्रै भिअ दङ बे रुनिखातायावहाय। बे रुनिखाता मोनब्रै भिअआवहाय जोङो दा माने बयनिफ्रायबो माने एसे एसे हाखौहाय जमा खालामनानैहाय जोंनि सिएलएफआव जमा खालामदोंमोन। दा बेखौनो माने जोङो भिसिडिसिआव होफैनाय जाबाय। आरो थ' बिराद मोजां मोनदोंना बेहाय बिदि जमा खालामनो मोननानै, जेनेबा जोंखौ जेरै थिनदों बेबायदि जों माने कालेक्ट खालामनो हादों। जाखिनि एसे कालेकसन खालामनो हादों, बेखौनो जों दा बाहाय होफैनाय जाबाय। थ' बहुत बहुत धन्यबाद। हा, बेसेनोसै। नरेन्द्र मदिनिसिम मा बुंहरनो सानो? ओरैनोथ' साराथ' जोंखौ बहुद खामानि होदों। जेनेबा बिनि थाखायथ' बिराद मोजां जों हिनजावफोरनि थाखाय। जेनेबा सारा बहुद खामानि मावबाय, बहुद जेनेबा माबा होबाय, आसनि होबाय। थ' जों नरेन्द्र मदि सारखौहाय माने जोंनि तरफनिफ्राय बहुद बहुद धन्यबाद आरो जोंनि महिलाफोरनिफ्राय, आरो बिखेखकै जेनेबा जोंनि जेनेबा सेल्फ हेल्प ग्रुपनि तरफनिफ्रायनो आरोखि। बहुद बहुद धन्यबाद नरेन्द्र मदि सारखौ।